बेथ' बाथ्राया उल्थासो बिथाङा माने उल्था उल्थाखौनो बुंदों दिनैनि दिनाव जों बयबो नुदों माने एबारनिफ्राय हाग्रामा सारा माने सासे खैला लिडार होननानै जों बुंनो हागोन बिथांनि मोनफ्रोमबो बाथ्राफ्रा माने खैलाराव थांदों आरो गहपुराव फैनानै जेरैबायदि बिथाङा प्रतिश्रुति होनांगौमोन बिथाङा मजाकजोंनो दिन थांदों आरो बिथाङा बर' फरायसा आफादखौनो रायनानैनो दिन थांदों जेब्ला रायजोफ्रा बुजियो जेबो गैया बिथाङा माने फैगौ माने 22 सेप्तेम्बराव जि इलेक्सन जानो थांदों बे इलेक्सनाव बिथाङा निश्चय सरकारथ' दानो हाखायानो अराय समनि थाखाय जोबनायखौसो जों नुहुरदों आरो उल्थासो जादों बिथांमोनासो फैसा होदों इउपिपिएल दोलोआव रावबो फैसा होआखै इउपिपिएल दोलोनि माखासे आइडिय'लजिफ्रा फैसाजों गेलेनाय नङा मानब सम्पद दानाय मोनसे माने सुबुं धोन दानायसो आरो दिनै इउपिपिएलनि हाबा मावनाय प्रमद सारनि माखासे बाथ्राफोरखौथ' बयबो मोनथिदों जायनि जाहोनाव बर'नि अनगायै गुबुन जाथिफ्राबो बिथांखौ मोजां मोनदों नाथाय बाथ्राया बिथांमोना उल्था बुंदों दिनै आङो गहपुर हालामनि माखासे बाथ्राफोरखौ बुंनो हायो बिथांमोना जबरदस्ति माने गामियाव साब्रै साबा मेम्बार बिहैयो आरो बेखौनो प्रेसिडेन्ट सेक्रेटारि खालामनानै गाव सभा दानानै फैयो आरो बिथांमोनखौ फनजों लेंहरो आरो फैसा जासियो बेबायदिनो मोननै मोनथाम गामियाव बिथांमोना गुलुं गुजुं खालामदों नाथाय मैयानि प्रग्राम जाय प्रग्रामाव मानसियानो जायाखै बेखौ नुनानै दिनै लोब लोब माने जोंनाव जयनिंसो हाबाफारि सोलिगासिनो दं आरो बेनो जोंनि थाखाय बिदिन्थि जे इउपिपिएल दोलोआ माने खुनु फैसा थाखाजों खाराखै आरो इउपिपिएल दोलोआ दिनै बिराद गिदिर साक्सेस बे साक्सेसआव जानो थांदों दिनै इलेक्सनाबो बारा गोबाव गैला दा बेहाय बिथांमोना जयनिं जानायनिसो फारि दादों बिथाङा मा लुयो लुवा जों बेखौ बुंनो थाङा नाथाय बिथाङा जे जोंनि थाखाय जेबो साना बेखौ जोङो 17 बोसोरावनो नुखाबाय दिनै बिथाङा गेस्ट हाउसनि बाथ्रा बुंदों गेस्ट हाउसल'थ' नाङा ना गहपुराव गोबां हायानो जेंना गोनां जादोंमोन दिनैनि दिनावथ' हाया जायामोनबा जोंबो होखारजानायनि लिस्टआवसो दङमोन नङा होनबा दा हायानो जायाखै हाखौनो मावनो हायाखै बिटिआरनो बिथाङा सोआ होनदोंमोन बिटिआर सुक्तिखौ दावदै गला होनदोंमोन आं आरो देरहायोबा बिटिआर सुक्तिखौ आं भंग खालामगोन बेथ' बिथाङा बुंगासिनो दङानो दा बिथाङा माने ओरैबायदि दा प्रमद सारखौ जोङो ओरैबायदि बुंनो हागोन जे दिनै बिटिआर हाबांनावनो गोबां बिथाङा माने प्रतिश्रुति होलांबाय आरो गोबां सेंसनबो होलांबाय जायनि जाहोनाव दिनै माने टेन्डारबो सोलिबाय थादों गोबां स्कुलाव बिथाङा फैसा माने सेंसननि बाथ्रा होनलांदों डेभेलपनि खामानि मावदों आरो धोरोम बिथिङावबो गोबां मावबाय खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि खौरां नायगिरि गासिबो रायजो राजाखौ आङो गिबियावनो बरायना लाग्रोबाय आं दायो जाय जोंनि बर' हारिनि खोथा बुंबाय थाग्रा एबा आइजोफोरनि सायावहाय आरो समाज दानाय आरो माखासे खौरां बिजोङाव ओंखारबाय थाग्रा आरो समाज सिबियारि लोगोसे धोरोम बिथिङावबो गोबां हेफाजाब होबोगिरि आरो बोसोन होबोगिरि गासैबो बिथिङाव फारफ्रोमबो बिथिङाव बोसोन होबोबाय थाग्रा सासे आइजो दायो दानि समाव बिथाङा इउपिपिएल दोलोनि गहपुर जिल्ला इउपिपिएल दोलोनि बिथाङा आफादगिरि जानानै दङ आं दायो बिथांनि सेराव थांगोन आरो माखासे जोंनि गहपुर हालामाव माखासे पलिटिकेलनि दुंहाव थासारि सोमजिबाय थानाय बैफोरनि सायाव आङो बिथांजों सावरायगोन आं दायो बिथांखौ गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि नखरनि जानानै आङो गिबियावनो बरायग्रोना लानाय जाबाय खुलुमबाय जोङो मोनफ्रोमबो समावनो जोङो नुबाय थायो बेयावहाय फोसावदिं मेल खुंबाय थानाय गुबुन गुबुन दोलोनिफ्राय खुंफैगासिनो दङ दा बे समाव नोंथांमोना इउपिपिएल दोलोनि जानानै माबायदि देरहागोनखौ नोंथांमोना सानो जोंथ' 100% देरहागोनखौ लादों आरो बे देरहानाया रोखा मानोना बिटिआर मोनबाय जोंहा हाया गहपुर ओनसोलाव मोजाङैनो जाबाय बे फिल्डिंजों रायजोफ्रा माने जातिनि माखासे इसुनि सिन्था खालामनानै भटखौ होनाया 100% होगोन नाथाय बेहाय गुबुन गुबुन दोलोफ्राबो फैदों बियो माने गणतान्त्रिक देश बयहाबो मोनथाय दङ बे हिसाबै बिथांमोनाबो हाबखागोन बे स्वाभाबिकखा नाथाय जेसेबांखिनि हाबा मानो अब्लाबो बिथांमोननि साननाया फैलार जागोन बेहाय इउपिपिएलनि अनगायै गुबुननो भट होनाय नङा बे रोखा आरो नाथाय मैया जि बिपिएफनि मिटिं बे बिपिएफनि मिटिं जानानै थांनायावहाय इउपिपिएल आरो एबसुफोरखौ गामि दानख'नाय आरो बायदिसिना सोनाय बैफोरनि खोथाखौ लानानै सोंखारिनायखौ नुदों दा बेनि सायाव मा बुंगोन दा आं गिबियाव बेखौनो बुंगोन बिथांमोना कमप्लिटलि गोरोन्थि बुंदों आरो बिथांमोना जिथु इसुखौ बिथांमोना मुगैनाय जादों आं ओरैनो मिथिङावथ' खोनादों आरो बिथांमोननि मिटिङा 1500था माने सियार दङमोन बेनो जोबोद खालि जादों बेहायनो जोंना फोरमान आरो जे जोंनि गहपुरनि रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ जे मोजां मोनाखै बा गुबुनाव भट होआ बे रोखा जादों नाथाय दुखु गोनां बाथ्राया बेसो आरो
जायफोरा गुबुन दोलोआव दङ दिनै इउपिपिएलनि अनगायै बिथांमोनाबो सानसे समाव एबसुआवनो थानायमोन, एबसुनि प्लेटफर्मजोंनो थांदोंमोन आरो एबसुआवनो बिथांमोना समाजजों सिनाय जादोंमोन। दा बिथांमोना दिनै राजनितियाव थांनाय लोगो लोगो जातिखौ जे बावबाय, जातिनि मोजां हाबा मावनांगौ गोनां बिबानखौ जे बावबाय आरो थांदों बिथांमोननि बे गोसोनि बाथ्रामोन। नाथाय थांनायनि उनाव गावनि एसे गोबाव मावलांनाय प्लेटफर्म मोननाय बे बाथ्राखौ नागारनानै बिथांमोना बर' फरायसा आफादखौ रायनायखौ आंनि गोरबोआव बिराद दुखु मोनदों आरो। दिनै नोंथांमोना मिथिगौ आसामाव थानाय बर'लेण्डखौ सोरजिनाय, बेहाय बिग्रायनाय, हादरखौ जै खालामनायनि गोबां बाथ्रा बुंनाय, बेहायथ' बे बर' फरायसा आफादनिनो आखाइ दङना। दा बर' फरायसा आफाद, जोंनि एनडिएफबिनि मोनब्रै फ्रेक्सन, गोबां जाथि संगठन बिथांमोननि नाजानायावथ' दिनै बिटिआरनि सुक्ति जादों आरो बिटिआरनि सुक्तिनि गेजेरजों जों दिनै गहपुरसिम मोनबोनो हादों। दा बिथांमोनहा बे बाथ्राखौ जि रायदों, बिथांमोनहा जान्थिनि सेन्टिमेन्ट गैयै आरो गहपुर रायजो राजाया बिथांमोनखौ निसय मुगैगोन आरो बे बाथ्राखौ बुंबाय थायोबा। बेखायनो बिथांमोनखौ सिनायनोबो हादोंदां, बेखौ आं दिनै रोखा बुंगोन आरो। नाथाय मैया हाग्रामा बिथाङा बुंलांबावदों इउपिपिएल दोलोआ गामि गामि फैसा राननानैसो मानसिखौ बुथुमो होनना बुंदों। बिदियाव मा बुंगोन? बे बाथ्राया उल्थासो जादों। बिथांमोनासो फैसा होदों, इउपिपिएल दोलोआव रावबो फैसा होआखै। इउपिपिएल दोलोनि माखासे आइडिअलजिफ्रा फैसाजों गेलेनाय नङा, मानब सम्पद दानाय, मोनसे माने सुबुं धोन दानायसो आरो। दिनै इउपिपिएलनि हाबा मावनाय प्रमद सारनि माखासे बाथ्राफोरखौथ' बयबो मोनथिदों, जायनि जाहोनाव बर'नि अनगायै गुबुन जातिफ्राबो बिथांखौ मोजां मोनदों। नाथाय बाथ्राया बिथांमोना उल्था बुंदों। दिनै आङो गहपुर हालामनि माखासे बाथ्राफोरखौ बुंनो हायो। बिथांमोना जबरजस्ति माने गामियाव साब्रै साबा मेम्बार बिहैयो आरो बेखौनो प्रेसिडेन्ट सेक्रेटारि खालामनानै गाव सभा दानानै फैयो आरो बिथांमोनखौ फनजों लेंहरो आरो फैसा जासियो। बेबायदिनो मोननै मोनथाम गामियाव बिथांमोना गुलुं गुजुं खालामदों। नाथाय मैयानि प्रग्राम, जाय प्रग्रामाव मानसियानो जायाखै, बेखौ नुनानै दिनै लोब लोब माने जोंनाव जयनिंसो हाबाफारि सोलिगासिनो दं आरो। बेनो जोंनि थाखाय बिदिन्थि जे इउपिपिएल दोलोआ माने खुनु फैसा थाखाजों खाराखै आरो इउपिपिएल दोलोआ दिनै बिराद गिदिर साक्सेस, बे साक्सेसआव जानो थांदों। दिनै इलेक्सनाबो बारा गोबाव गैला, दा बेहाय बिथांमोना जयनिं जानायनिसो फारि दादों आरो लोगोसे बिथाङा बुंबावदों बिथाङा देरहायोब्ला जोंनि गहपुरावहाय बड'लेण्ड गेस्ट हाउस लुनानै होफैगोन होननानै बुंदों। बे बेसेबां सैथो? बे बिथांनि बाथ्रा, बिथाङा मा लुयो लुवा जों बेखौ बुंनो थाङा। नाथाय बिथाङा जे जोंनि थाखाय जेबो साना, बेखौ जोङो 17 बोसोरावनो नुखाबाय। दिनै बिथाङा गेस्ट हाउसनि बाथ्रा बुंदों। गेस्ट हाउसल'थ' नाङा ना गहपुराव, गोबां हायानो जेंना गोनां जादोंमोन। दिनैनि दिनावथ' हाया जायामोनबा जोंबो होखारजानायनि लिस्टआवसो दङमोन, नङा होनबा? दा हायानो जायाखै, हाखौनो मावनो हायाखै। बिटिआरआवनो बिथाङा सोआ होनदोंमोन, बिटिआर सुक्तिखौ दावदै गला होनदोंमोन। आं आरो देरहायोबा बिटिआर सुक्तिखौ आं भंग खालामगोन, बेथ' बिथाङा बुंगासिनो दङानो। दा बिथाङा माने ओरैबायदि, दा प्रमद सारखौ जोङो ओरैबायदि बुंनो हागोन जे दिनै बिटिआर हाबांनावनो गोबां बिथाङा माने प्रतिश्रुति होलांबाय आरो गोबां सेंसनबो होलांबाय, जायनि जाहोनाव दिनै माने टेन्डारबो सोलिबाय थादों। गोबां स्कुलाव बिथाङा फैसा माने सेंसननि बाथ्रा होनलांदों, डेभेलपनि खामानि मावदों आरो धोरोम बिथिङावबो गोबां मावबाय। बेफोरथ' नुगासिनो दं आरो। दा बेहाय दिनै बिथाङा गेस्ट हाउसखौल' नुदोंबाथ' बिथाङा माने मजाकाव खालामनाय जादों आरो। गेस्ट हाउसखौल' जोंनो मानो नांगौ, जोंहा थामोनथायानो बेसेबां खस्थ' जादों, बे खस्थ'नि गेजेराव बिथाङा बेखौ नुवाखै आरो बेनि थाखाय बिथांखौ दिनै जों माने नेग्लेक्ट खालामनो सानबाय आरो। भटनि थाखायहाय हाग्रामा बिथाङा बुंबावदों, भटनि थाखाय 20 आगस्टआवहाय इउपिपिएल दोलोनि सुबुंफोरा गावसिनि जिमेल बेयाव थांजानो बानानै फिथा हास'दों होननानै बुंदों रायजोफोरखौ भट होनो थाखाय। बे बेसेबां सैथो? बे बुस्थुआ नङा, जोंहा माने डेट लाखानाय। बे डेटआ माने जोङो माखासे लामा सेंसन खालामदों इलेक्सननि एसे सिगां बियो दायो ब्लकआव फैखाबाय, सेंसनाबो जाखाबाय। नाथाय बिथांमोननि डेटजों गोरोबबानो बियो माने बिथांमोनखौ बादा खालामनाय नामा? आरो जों बादा खालामबाबो जुदि बिथांमोनखौ मोजां मोनग्रा दङबाथ' बयबो थांगौमोन। नाथाय बिथांमोनहा जेराव रावजोंबो मोजां मोनजाया, मानसिया बोरै थांगोन? मानसिखौथ' रावबो हमथानो हाया, बे आरो। प्रमद बर'खौ बुंबावदों, प्रमद बर'आ 0 एबार देरहानाय नङा होननानै, प्रमद बर'आ लाथिख' जागोन होननानै। प्रमद बर'आ थगायसुला सासे लिडार होननानै, फैलार लिडार होननानै बुंदों बिथांमोना। बेथ' बाथ्राया उल्थासो, बिथाङा माने उल्थाखौनो बुंदों। दिनैनि दिनाव जों बयबो नुदों माने एबारनिफ्राय हाग्रामा सारा माने सासे फैलार लिडार होननानै जों बुंनो हागोन। बिथांनि मोनफ्रोमबो बाथ्राफ्रा माने फैलाराव थांदों आरो गहपुराव फैनानै जेरैबायदि बिथाङा प्रतिश्रुति होनांगौमोन, बिथाङा मजाकजोंनो
दिन थांदों आरो बिथाङा बर' फरायसा आफादखौनो रायनानैनो दिन थांदों जेब्ला रायजोफ्रा बुजियो जेबो गैया बिथाङा माने फैगौ माने 22 सेप्तेम्बराव जि इलेक्सन जानो थांदों बे इलेक्सनाव बिथाङा निस्सय सरकारथ' दानो हाखायानो अराय समनि थाखाय जोबनायखौसो जों नुहुरदों आरो नंगौ जोंहा इउपिपिएल दोलोनि गहपुर जिल्लानि इउपिपिएल दोलोनि आइजो गांखंनि आफादगिरिया रोखायै फोरमायलांबाय मैयानि जा मिथिं दुंहाव थासारि जालांनाय माखासे खोथा बुंनाय इउपिपिएल दोलोनि सायावहाय सोंखारिनाय आरो एबसुनि सायाव सोंखारिनाय आरो लोगोसे माखासे आसुनि इउपिपिएल दोलोनि आसुनि सौफैनायनि सायाव जा खोथाफोरखौ बुंदों बै खोथाफोरखौ बुंनायनि सायाव दिनै आफादगिरि बिथाङा जोंहा इउपिपिएल गहपुर जिल्ला इउपिपिएलनि आइजो गांखंनि आफादगिरि बिथाङा रोखायै फोरमायथिबाय दायो बड'लेण्ड बुब्लि नखरनि जानानै आङो एसेयावनो बिदाय लाथ'बाय गोजोन्थों।